Everyone, I hope you all are doing well. तो नोंथांमोना जेरैबायदि मिथियो दायो क्रिसमासनि सिजन आरोना तो बेबादिनो क्रिसमासनि नामैहाय केरल बेबादिनो गिदिंबायगासिनो दं तो दिनैहाय आंबो नोंथांमोननोहाय जोंनि बेंगलावहाय आरोना बेप्टिस्ट चार्चआवहाय माब्रैबादि क्रिसमासखौ सेलिब्रेशन खालामो माब्रै रंजायो मोसायो नोंथांमोननोहाय बेखौनो एसेनो आं शेयार खालामनो होननानै सानबाय तो जायफ्रा नोंथांमोना इन्टारेस्टेड नोंथांमोना नायलांदो भिडिअखौहाय दायो जोंनि न'आवहाय नै फैबाय केरल गेलेनो जीवन का राजा यीशु मसीह की मुक्तिदाता यीशु मसीह की हैप्पी मैरी हालेलुया
दायो केरल गेलेनानैहाय जालायनोसै आरो सिथाव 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 이 비디오 콜라 썼잖아. 이 말이 맞네. 그냥 나. 와, 사이드하이 마. नोंसोरथ' मोसायाखिसै जोङो मोसानायाथ' इंग्लिश जादोंहाय. जानोबा फैदोंहाय. जानोबा फैदों. जोङो खाजि जानोल' फैदोंहाय. आसामावबो जायगोन जों नै. आसामावबो जायगोन. आसामावबो नांगौला थांगोन. नै जोंहा बेबादि मथि दङहाय नै. आइ बिथुआ नोंलाय नोंबो जानाय नोंबो जानाय दादाव लादों जों दा. मेगना गिदिर गिदिर देरलायबाय माथो आदै बोरै टेस्टि गोथाव सिथाव खाजि बयलार भाजा सिथ्लाव खय राउन्ड गिदिंखो आदै नोङो मोसानाया गानैसिम गानैसिम नै बहाय डाइलग मारि लादों नै अर साय सायै सिथाव जाला गोथाव जायो. फेथा जाला दुमा जायो सिथाव जाला दुमा जायो. खाजि जाला बिराद गोथाव जायो. नै बिराद खाजि नै बिसोरनो बांसिन हो बिराद मोसादों नोंसोरो सिथ्लायानो मावग्लुबजोबलायदोंनो नै बेजोंबो मैथो मोसाग्राफ्रा मोसाग्राना जाग्रासो दं जाग्राबान आयो